गुजुबाय जोंना मास्टार शेफआ नै गुजुबाय जों लोगोफोर जोंना चिकेन बयला जाहांबायानो जों माने सुप बानायनो नागिरदों आरोना जों बेखौ एसे रानहोबावनानै माने बिनि बिदैखौ जों एक्सट्रा बथलाव लागोन दा जों माने लोंहैगोन आरोना नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय जों दा जानायखौ जों देखायगोन जों माने संकस होननाय मोनसे जायगा दं दै आरोना बिराद मोजां भुटाननिफ्राय माने चाइना थिंजायनिफ्राय फैनाय दै बिराद गुसु आरो जायगायाबो माने पिकनिक स्पट प्लेस दं आरोना प्लेस दं जों बाव थांगोन जों दा नै टमेट'खौ एक्सट्रा खांबाय ओमफ्राय नोंथ' बानायबाय थायो नङा होमबा बिराद मोजां जाखायो बे दा बयल होनजाबाय खिन्थु बे कन्टि आं बयलसो खालामदोंमोन खिन्थु आं दिनै जाफेराखै फार्स्ट टाइम जागोन आरोना नोंनि आखाइनिफ्राय फुरा एक्साइटेड जानानै दं जानो थाखाय आरोना खिन्थु मोजाङा जाखागोन ना नङा होमबा दे थेंक इउ होमबा नोंथांमोना ब्लगाव थाबाय थादो नायलांबाय थादो जोंना बुन्दुमोनहा दा संख्रि साखिदों संख्रि नांबायना जों साबेसे दं जग फग लादों दै बथल लादों नै ओरै मानसि दं सुप बियो सुप लादों बयलारनि सुप जों बानायना देखायनाया थांगासिनो नायलांबा जाबाय मोनसेया जायगा बे दालांसिम बे दैयावहाय ना मोनो आरोना बिरादनो लोगोफोर बे सिङावनो दङ रायजायो हाजो बै हाजो खाथि बे हाजो नङा जोंना बिथाङा नै बिराद जाबाय बे न' दङ बे सिङाव नै जों बेवहाय मुरि बायदिसिना दै बथल लादों बाजारावहाय दखानाव फैनानै सोबाय जोंना फंबाया बेसेबां जाखो दे बेसे खालामदो 20 टाका 120 लकेसना बेनो बारा मोजां नङा हाग्रा एरिया ना रायमोनाथ' गेटआ बैयावनोमोन दा जों दा बै लामाजों थाङो जों बेसेबां जाखो जों थाबायबोनांबाय एसे बिराद गरम आरोना नै दैयालाय गुसु जायगाया खिन्थु साइक्लिंखौनो मोननो नागिरा आरोना बिफां साइक्लिं नागिरदों जों दैयालाय नैबावनो जायगा नागिरगासिनो जों गासिमोन बावनो स्टेगानोसै बेनोसै दे ओइ थोड़ा फोजोबगाव गाइस अभी ये हो गया हम लोग का ठीक है